खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बासबारियाव आदिबासी समाजनि गोसोम सान फालिथाय। बाक्सा जिल्ला मिस्ट्र आरो श्रमिक हान्थानि 9थि बोसोरारि जथुम्मा। बिटिआरनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि लांदां मासिखौ थाबैनो आबुं खालामनाय जागोन बुंदों इएम धनन्जय बसुमतारी। हायुङारि मानास हाग्रामानि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव अबर सुरक्षा कमिटिनि खौरां मेल। जनायाव जथाइ बिथायाव हारिमुआरि महासंग्रामा मैयानिफ्राय जागायजेनबाय। सिमेन्ट दखरा एबसुआ बर' बिजोंनि फरायसाफोरखौ सुलाद लाहैदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बाक्सानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय बासबारिनि फातिमाबाद साहा बागानाव आदिबासी समाजा गोसोम सान फालिदों। 2014 मायथाइनि 23 दिसेम्बराव एनडिएफबिनि संबिजित हान्जाया आसामनि गुबुन गुबुन जायगानि सा 84 दाय गैयै आदिबासी सुबुंफोरखौ गुलि गावनानै बुथारनायनि जाहोनाव सोमावसारनायजों बासबारिनि फातिमाबाद साहा बागानाव आदिबासी समाजा गोसोम सान फालिनानै थैनाय आदिबासी सुबुंफोरनि जिउमानि गोजोन हास्थायनानै आरज गाबो। बे हाबाफारियाव फुंनि समाव फातिमाबाद साहा बागानाव गोसोम फिरफिला बिरहोयो आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारिबो मावफुङो। लोगोसे मोनाबिलि समाव आलारि बाथि फोजोंनाय जायो। गोसोम सानाव आदिबासी वेलफेयार एन्ड डेभेलपमेन्ट काउन्सिलनि लेङाइ आफादगिरि सुभाष तेरकी, आसामनि सेन्ट्रेल फोसावदिं नेहाथारि मानसुख सानखारिका, मानास जिब साफारि आफादनि बोसोनगिरि सन्जीब दास, मुंदांखा समाज सिबियारि प्रवीण नायक, बीर बाहादुर लामाजों लोगोसे गोबां मुंदांखा सुबुंफोर आरो रायजोफ्रा बाहागो लादों। आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारियाव आदिबासी वेलफेयार एन्ड डेभेलपमेन्ट काउन्सिलनि लेङाइ आफादगिरि सुभाष तेरकी आरो आसामनि सेन्ट्रेल फोसावदिं नेहाथारि मानसुख सानखारिकाया समाजारि गोजोन आरो खौसेथिनि थाखाय खावलायनानै बिबुंथि लाखियो। जिल्ला मिस्ट्र आरो श्रमिक हान्थानि 9थि बोसोरारि सेमिनारआ सनिबारखालि थुंगेबाय। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय रुपहियाव खुंनाय बे सन्मेलननि जागायजेननाया फुंबिलिनि 7 रिंगायाव साफाइ अभियान खालामनाय जायो। 7:30 रिंगायाव संगठननि आफादगिरि गोविन्द नाथआ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो। बेनि उनावनो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुङो। फुंबिलिनि 9 रिंगायाव नुजाथिफैनाय थान्दैफोरनि गेजेराव बिसोरनि आंखालनि जेंनाफोर आरो हानजायारि आयदानि सायाव आबुङै सावरायलायो आरो माखासे प्रस्ताब जाखांनायफोरखौ सायख'नानै नायनायनि जोबनायाव गनायनाय जायो। 11 रिंगायाव आफादनि आफादगिरि गविन्द नाथनि आफाद दैदेननायाव खुंफुंनाय गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै इउपिपिएल दोलोनि सालबारि बियाबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि बिनोद मुसाहारिया बाहागो लानानै बिटिआर मिस्ट्र आरो श्रमिक सोद्रोमाफोरनि जेंनाफोरखौ समाधान खालामनाय जागोन होननानै मेलाव आसा होदों। बे गेवलां मेलाव बारग' लेबर एसिस्टेन्ट कमिशनार देबजित कलिता, इउपिपिएल दोलोनि सालबारि जिल्ला कमिटि भिएसडिसिनि दिलीप बसुमतारी आरो नलबारि जिल्ला लेबार बिफाननि अपूर्व महन्त आरो नृपेन बर्मनजों लोगोसे संगठननि गोबां सोद्रोमा आरो रायजोफ्रा गेवलां मेलाव बाहागो लादोंमोन। बिटिआरनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि गासैबो लांदां मासिफोरखौ थाबैनो आबुं खालामनाय जागोन। बे बिबुंथिखौ बिटिआरनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारीया सनिबारखालि बाक्सा जिल्लानि सालबारि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि मावख'आव खुंफुंनाय मेलाव बाहागो लानायनि उनावनो खौरांगिरिनि गेजेराव फोरमायदों। इएम धनन्जय बसुमतारीनि बे फोसावनायखौ बिटिआरनि थागिबि गासै बेकार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय आसानि खौरां जानानै फैदों। इउपिपिएल दोलोनि 3 बोसोर आबुं जानाय सानजों लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय बे हाबाफारियाव सरकारनि एसअडिसि स्किमनि सिङाव गासै बिटिआरनि गोरों जि दाग्राफोरखौ सायख'नानै जि दानायाव नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ रानबोबाय थानाय जादों। बेराफारसेथिं बे स्किमनि गेजेरजों लोब्बा लाखिनानै सालबारि ओनसोलनि गासै सा 50 आइजोनो बे हाबाफारियावनो दानाय लुनायनि मुवा बेसादफोरखौ राननाय जादों। बे मुवा बेसादफोरनि मोजां गुननि सायावबो बिफानारिनि हेफाजाब
हेफाजाबजों सामलायनायनि नोजोर होनायजों लोगोसे नांगौ समाव जि दाग्राफोरखौ गोजौ फोरोंथाइ होनायनि अनगायैबो बांसिन दानायनि मुवा बेसादफोर होनायनि राहा खालामनाय जागोन होननानै एम धनन्जय बसुमतारिया खौरांगिरिफोरनि गेजेराव मिथिहोदों। वर्ल्ड हेरिटेज एरिया हायुङारि मानास हाग्रामानि नारेंगुरिनि लावखार ओंखाम जाग्रायाव पार्किंनि मुङाव आयेन बेरेखायै रां लानायखौ लानानै अबर सुरक्षा कमिटिया मोनसे खौरां मेल खुंदों। खौरां मेलाव अबर सुरक्षा कमिटिनि नेहाथारि जन दासआ मानासाव सोलिबाय थानाय आयेन बेरेखा पार्किंनि हेंथायै गोख्रों रागा जोंनाय फोरमायदों। राजनीतिक नेतानि सुबिदा होनायाव मोनसे दुथां हानजाया आयेन बेरेखा पार्किं खुलिनानै सिन्डिकेट सालायबोबाय थानायनि अजद थिखांनानै 24 घन्टानि गेजेराव आयेन बेरेखा पार्किंखौ बन्द खालामाब्ला गिख्रंथाव सोमावसारगोन होननानै हुमखि होदों जन दासआ। हादरारि गुबुन दावबायारिफोरनि जेंना लाबोग्रा बे दुथां हानजानि हेंथायै रागा जोंनानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बाक्सा आरो सालबारि महकुमा प्रशासनखौ गोख्रों सोंखारिदों अबर सुरक्षा कमिटिनि नेताया। मख'नो गोनांदि मानासनि लावखार ओंखाम जाग्रा पार्किंनि मुङाव मोनसे बासनिफ्राय 500 रां, साखा खबब्रै गारि फिसानिफ्राय 300 रां, ई-रिक्सानिफ्राय 100 रां आरो बाइकनि मुङाव 50 रां लाबोबाय थादों। जायखौ लानानै अबर सुरक्षा कमिटिनि नेहाथारि जन दासआ खौरां मेल लानानै 24 घन्टानि गेजेराव बे आयेन बेरेखा पार्किंखौ बन्द खालामाब्ला जायगानि गुबुन गुबुन दल संगठननि हेफाजाबजों गिख्रंथाव सोमावसारनायनि हुमखि होनायजों लोगोसे 24 घन्टानि उनाव मानासाव फैनाय लावखार ओंखाम जाग्राफोरखौ बेसेन नाङै पार्किंनि राहा खालामनानै होगोन होननानै बिबुंथि लाखियो। आसाम सोरखारनि हारिमुवारि बिथिंनि बानजायनायाव असम हारिमु महासंग्राम बादायलायनाया मैयानिफ्राय सानथामनि थाखाय जनाय बिधान सभा बियाबनि बिथायाव जनाय गोजौसिन गेजेर फरायसालिनि फोथाराव असम संस्कृतारि महासंग्राम बादायलायनाय खुंफुंनाय जादों। फुंबिलियाव आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारियाव सानजा जनाय जिल्ला परिषदनि सोद्रोमा अतुल पेगुनि बेखेवनाय बिबुंथिनि उनाव बे हारिमुवारि महासंग्राम बेखेवनाय फोरबोआव मुंदांखा रोजाबगिरि राकेश रियान आरो मिसिं समाजनि परेश पेगिंनि मोनसे देंखोजों साननि हाबाफारिखौ जागायजेनो। मैयानि बे हारिमुवारि दिन्थिफुंनाय हाबाफारियाव लखिमपुर लकसभा बियाबनि एमपि दिवान बरुवा, एमएलए भुवन पेन्ट, धेमाजि जिल्लानि डिसि अंकुर भराली, सानजा जनाय जिल्ला परिषदनि सोद्रोमा अतुल पेगु आरो गोबां गुबुन गुबुन गेदेमा सुबुंफ्रा बाहागो लायो। सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै सिमेन्ट दख'रानि बेन्दोंआव थानाय बर' बिजोंजों फरायनानै फैगौ 2024 मायथाइयाव मेट्रिक आनजाद होनो गोनां फरायसाफोरखौ खौरां लाहैनाय आरो फरायसाफोरनि नखरनि दिथागिरिफोरजों दान्दिसे सावरायनायजों लोगोसे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दैथायहरनाय हामलायथि रादाबखौ फरायसाफोरनो गथायजेननाय जायो। गिबियै हामलायथि रादाब गथायजेननाय आरो फरायसा दिथागिरिफोरखौ लोगो हमनानै सावरायनाय हाबाफारिखौ गिबियै मावफुंजेननानै होयो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि तेनजिं बर'आ। बे हाबाफारियाव सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बाहागो लायो आफादगिरि सन्जीब रामसियारि, लोगो आफादगिरि मुस्रि दोमैलु बसुमतारि, लोगो सोलोंथाइ नेहाथारि रिंखां बर'मोनहा। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।